दा राजिबनि शुट दङमोन शुटखौबो लाखांबाय Hello everyone, welcome back to my Medium Burger YouTube channel. आगे नोंथांमोन गासिखौबो बरायबाय ओमफ्राय दिनै जोङो दा मोनसे शुटिं लानो नागिरदों शुटिंआ फिल्म जिखिनि जाबाय थानाय जोनोम बड' फिल्म फैगासिनो नोंथांमोननि गेजेराव ओमफ्राय बेयो दिनैहाय लास्ट शुट जागोन बिनि लास्ट शुटनि थाखायनो आं नोंथांमोननो एसे दिन्थिनो सानबाय एक्चुअली आङो बे प्रजेक्टआव मावनानै गोबाव जाबाय थेवबाबो नोंथांमोननो फोरमायथियाखैमोन होमबाबो आङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव दिन्थिनो सानबाय ओमफ्राय जिखिनि हायो दिनै लास्ट शुट नालाय एसेसो दिन्थिनोसै माखासे आर्टिस्टफोरखौ आं नोंथांमोननो दिन्थियाखै माने आङो भिडिअनि गेजेरजों फोरमायाखै ओमफ्राय दिनै जिखिनि सासे सानै आर्टिस्ट दङ बिनि गेजेरजोंनो आङो दिन्थिगोन एसे ओमफ्राय आङो नै दा जेबो देलायाखै देलायनायबो नङा माने शुटिंआव थाङोबा आं जेबो देलायखाया मानो होनबा बेखारसो जायफोरनाखि शुटिंनि एसे एनै खोथाफोरखौ मिन्थियो माने शुटिंआव एसे एनै ओंखारो बिसोर मिन्थिखागोन आरो मानि थाखाय जिखुनु जा नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि नायनो इन्टारेस्टेड मोनो अब्ला नायलांदो cepat karena गासिबो मेकआप सेकआप जाजोबखांनायनि उनाव थांनोसै गासिबो जनालियालाय बेलाय पाउडार देलायखांबाय नालाय दा थांनोसै आरो मानसिफोरा सानो हागौ मानो एसेबां लेट ओंखारदों शुटिंआव होननानै बाट शुटिंआ दिनैहाय जास्ट अनलि फिसाल' शुट दं आरोखि बिनि थाखायनो दिनै दा लेट जाबाय ओंखारनाया ओमफ्राय दा लकेसनाबो बेलेग सोलायनाय नङा मोनसे लकेसनाव जोबगोन आरो बेनि थाखायनो थांगासिनो दा मोननोसै जोंहानि प्लेसखौ सालाफोरा लिबबो गाखोनो आं लिबबो थांनोसै लिबबो गाखोनो मारै जानाया बारा खेबसेबो बारा जाबाय bisa solidain yes solidain finally solidain आव हाबफैलायबाय शुटिं जानायनि सिगां बेखौ ओरैनो टाइम पास मोनसे जाबाय हरलाय आं जाबावनो मोनसे बारा दा जानाङा सेंग्रा मानसिया बारा जानाङा उदै देरलाबायो दा सेटिं खालामगासिनो लानो थाखाय नोंथ' बुरि सबसे बुरिसिन बुरिखौ बुरि होनाबा मा नांगौ बेखौनो होना होगोन आङो सेटिं खालामगासिनो ओमफ्राय नै बे माबायदि नायदा दा गिलु बालु माबे खोनासं आंना मोनसे चेनेल गोदान खुलिबाय जनालि बसुमतारी होननाय बेखौ प्लिज थांनानै अननानै साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो मोनसे खोथाखौ बावनाङा कि बेयो जे आंनि मोनसे भिडिअ बे आनसाबस्क्राइब होनगासिनोमोन आंनि भिडिअआवसो खिन्थु दे मिडुनि भिडिअआव साबस्क्राइब खालामना आंनि भिडिअआव आंनि अलरेडि लोगोफोरा साबस्क्राइब खालामखायो दा लकेसनाव सफैबाय जलिदाइन बङाइगाव ओइ नङा बे आंनि बुस्थुखौ गासिखौबो खावजोबो इयो ओमफ्राय बाव फैनानै दा एसे फ्रेस मोनबाय नै गासिबो दं र' shoot लागासिनो गैयाबा गैया बिदिनो खेबनाङा मोनथिबाय दम दङ मलखौ उल्था बिथिङा दिन्थिलाय दम दङबा उल्था बिथिङा दिन्थि नोंखौ आलु बानाय रोंनोफ्रा जों शुटिंखौ बेयावनो लादों जलिदाइनावहाय ओमफ्राय सोरबाफोर जुदि नायफैनो गोसोब्ला बङाइगाव फैबानो जाबाय आंखौ कन्टेक्ट खालामदे आं नोंथांमोननो दोनबोगोन माने आरो आं मोनथियामोन कि नोंखौ भिडिअ लादों बाट आं नायदोंल'सो ओमफ्राय जेब्लानाखि क्लिक जानानै भिडिअआ स्टार्ट जायो होमबासो भिडिअसो होनदों आं होनदों कि भिडिअसो ओमफ्राय लास्टलि जायोब्रा
बेयावनो ओरैबादि मोजां ओरैबादि क्लिन ओरैबादि साफ जालाबायनानै थांनोसै नै दादा राजिबनि शुट दङमोन शुटखौबो लाखांबाय खुलुमबाय टु टाइम्स लोगो मोनबाय आदा राजिबखौ दे मा बुंहरदो मा बुंहरदो दे मा होनना बुङो बुंलाबायदो माबाफोर बुंहरनो गोसोब्ला आरो फिल्मफोरखौथ' नायनो खमसे खम आसा फिल्मखौ